जी बेबी सना रुपा तामा हिरा लहा गाजोल थाब फैदे जागोन दे सना ओइ नै जों सा लोंफैदोंमोन नै थांसै दोनथ' बा मोदला मालाय नोंहासो सना रुपा माबा बिबि होनलायबाय थानो मोनलायोलै माथो जोंफोरा सिनियाव जेरै मोस्रोमफोरा थफबो बिदिनो सिख्लाफोराबो आंजों थफबखायो मिथिबाय नोंगो आंनोबो सावसु खान्दा मा होनो आग्लाय खान्दाफोर सासेसो दंबा बानायना होदोलै कानेक्सन खालामना होदो आंनोनो थोआ मोनबा जराब्रैसो लाबावगोनसो आङो ओइ देख' खि जाग्रा सैमाया खि जाखायो होननाय बाथ्राया बेनो नोंसोरबादिनि थाखायनो जोंफोरबादि सिंगोलफ्रा बाहागो गोमानांगौ जायोलै खमसे खम नोंनो सासेसो बानायना होजायोब्रा मा जोंफोरखौ माबा सिख्लानि बेंक खुलिना दोननाय बायदि मोनदों नामा हा माबा सिख्लानि गुदाम खुलिना दोननाय बायदि मोनदों बिबानो हरनाय मालाबा सिख्लाफोरजोंनो गाग्लि जाजोबगोन र' नों बेटा मोनफेराखैथ' जाब्राङा सानै साथाम आलायना लानांबासो थरा मोनगोन ए जाम्बा अपसनाल बुद्धि रोंनांगौलै खायदा रोंनांगौ एसे जाम्बा बायदि लरग थाबाय थाबा जाला दानि जुगनि गोसोनायखौ बारा गेरेन्टि होनाया बेखायनो ब्रेकेटआव साइडआव सासे लाखानांगौ बि गारबाथाय बेखौ ग्रोब बि गारबाथाय बेखौ गैलाबाथाय जलदब सासे लानो हायो बेखायनो एसे बुद्धि रोंनांगौ ब्रेन बाहायनांगौ टेलेन्ट नङाबा जाला गेरेन्टि गैया दानि गोसोनायफोरखौ सिरिथा प्लेबय गावनिखौल' खोथाबाय थाना बेयाव बानायनानैबो होनो हाया मानोबो हाया बिमा बिफानि हाबाखौ मोनजाफिनलायनायखायनो बोरैबा नामाब्रा बेलाय आया नोंखौ एथ' जावनाब्रा नों बादि लामा दथायाव दै गारजाग्रा गथ' नङा आङो गावहा पटायना हे बुद्धि गैया एख' गैया साला बबे खर'आव हिनजाव मोनसि इमप्रेस होननाय बुस्थुखौ बुजिनांगोन इमप्रेस खालामनो रोंनांगोन सिख्लाफोरा माखौ मोजां मोनो माखौ मोजां मोना बेखौ बुजिनांगोन बिसोरनि फिलिंसखौ बुजिनांगोन एसे एनै थगायनोबो रोंनांगोन नङाब्ला बबे र'राव हिनजाव मोनसि एथ' डाउनाव दोनदोंना नों आंखौ नायबाय थाब्रा आंबो सानै हिनजाव लानासो गारगोन थिखिनि मोनै दंखायो नाय चेलेन्ज सानै हिनजाव लानासो गारगोन आं देखायगोन आं नायबाय था चेलेन्ज देखाजाक बेनि एटिटिउड र' देखाजाक नोंनि एबिलिटिखौ नायनि आङो पावारखौ आच्छा बैसोर सानै सिख्लाफोर फैगासिनो ना दे बिनि गेजेराव जायखिजाया सासे प्रप'ज खालाम देखायदोलाय इमप्रेस खालाम देखायदोलाय हिम्मतखौ नायनि पावारखौ नोंनिखौ बेसे दङ नुवाखैथ' आंनि पावारखौ हिम्मतखौ गोसोबा ओंखाम जानायाव दै लोंनायसो बेफोर आंनि नायबाय था नै माबा जोंखौ सिख्ला पटायनो हायि बायदि मोनथारदोंलै बे नायनि देलाय नोंनि तेजर गरमखौ हेलु हाय सनाफोर माइ गाबनिफ्राय जुजाइनिफ्राय जिरख'जानायफोर मा माने आं नोंसोरखौ जिरख'नाय होनना बाख्नायदों माने नोंसोरो गाइखेर बायदि गुफुर मा होनो बै दाउदै बायदि दाउदैनि बै गुफुरा बै बेखायनो नोंसोरखौ जिरख'जानाय होनना बाख्नायदों मानसियालाय हासुदै लोंना फेग्लिनायसो ना सैमा फाग्ला अरजानायसो जाखो बेलाय मा फाग्ला सैमा फाग्ला अरजालाबायनो जेबो जायाखैब्रा जों नर्मेल वेर नर्मेल बय इडियट ननसेन्स आया जारो वेर सेन्स ब्रा वेर सेन्स ननसेन्स जों बेरि वेर क्रेजी वेर बेरि लेथ्रा मान वेर बेरि गुड एन्ड जेन्टलमेन एन्ड बय एन्ड बिकज अफ so many people are coming and going and we're very crazy and we're superman जिखुनु जों जोबोर मोजां बय दै खर' गाज्रि साला गला हगार लामाया इट्स अके बेबे नोंसोरनि थाखाय लामायाबो फ्रि आंनि गोसोनि दरजायाबो फ्रि मा होनदों नोङो माने नों आंनि गोसोनि दरजा सिंजों हाबना बे आंनि आमाय थु बिखा बिख्लो गोरबो इसिं खनायाव बासा लानो हागोन अभद्र खोथा बुंनो फैदो साला सिनायग्रा सोरलाय आङो ना आं माबा मिस्टार गुसिंग्रा आङो दासान्दि माबा मावो ट्रेननि साखायाव पामहोग्रालै आङो आंहा ट्रेन गंसे दंबावोसो आरो हेलिकप्टार दङ प्लेन दङ एग्रे फैसा दङ आंहा आरो थाव दिपु दङ बिल्डिं दङ ताला बिल्डिं हा सम्पति फैसायानो फैसा एग्रे बेग्रे फैसाफोरखौ मावजिनो लेनजायो सैमानि लेनजाबानि खाथारनासो हरो आङो वाव क्या डायलग यार चुप सोरथा नों जाम्बा जारौ
आंहादि अख्रां सायाव न' दंबावोसैलै आरो हा सिङावबो न' दङ दै सिङावथ' आंहा न' दंखायो गोदोनिफ्रायनो माबादा डेन्जार काट्रा मालदार खाङो हा लुबाय थाबानो जाबाय जोंनोलाय मानो खोथा नांगौ बे नोंनि खर'आवबो लुना ला न' बिसना गंसेयानो दंना गैया रोङाथाय दङब्रा दङ आया मानो थांखो देब्रा सानैबो आराम मोनलायनोसै सानैबो गोसोलायनोसै नाम्बारा होलांदो 100 ला बेनो बेलाय पुलिसनिसो नाम्बार दा देब्रा होलांदो नाम्बारखौ दे वाट्सएप स्टेटासल' नायगोन दे वाट्सएप स्टेटासल' नायगोन जात मानसि थायोहाय रागाफोरासो बोरैबा जायोहाय आंना खम जारलालै माथो सिख्ला पटायनाया एसे एनै इमप्रेस खालामाबो जाथारा माथो रखरा गोथां गोब्राब प्रप'ज खालामलाबायनि माथो गोथां गोब्राबैनोथ' प्रप'ज खालामनायदोंमोन रखरा जाथारा माथो मालायफोरालाय बोरैथ' गलि होयोब्रा एवदो थांसै उदायाफ्रामा नायबाय थाब्रा नों आंखौ आंहाबो थिखिनि मोननै दंखायो थिखिनि मोननै हिनजाव सानै लानासो गारगोन आङो ओइ आसोल मा आफा मा अरदावलायखो माबालै आंनि हिनजाव नांसिगौलै आफा फाग्ला जादों नामा हो बबेनि बार मोदैया नांगौलायखो नोंखौलाय आं मिथिया आंनो माबार हिनजाव नांसिगौ मालाय लोगोफोराबा गथ' गथाय मोनलाजोब्बाय जों बामनो मोननाय हिनजावसाफोराबा बिहामजो माबा माबि जालांजोब्बाय सोरबा सोरबा फिसौ मानो मोनै लांसिगोन डिग्रिखौ लागोन नों बाबा डिग्रिखौ लाग्रो नोंहा सम जायाखै नों मोजां फरायग्रोना ला आंनो मोजां बिहामजो सासे नायनानै लाबोगोन मिथिबाय मोजां फरायग्रो फिसा दाइ घन्टा एख' गैया मा डिग्रि बिलाइ मा डिग्रि लाबाय थानो 90 डिग्रि 60 डिग्रि कत लाबोबाय मा बुरा खामानियाव द तेत्तेरिगा नोंसोर दा जेबो बुजिनाय नङा फिसा उनावसो बुजिगोन नोंसोरो मोजां फरायना लायाब्ला नुवाखै मारखि मोना उन्दै बैसोआव हाबा जानानै माबायदि सान्दुङाव बिखुं लामै लामै जानांदों नोंबो बिदि जानांगोन फिसा दा मोजां फराय हाबा जानाया गेदेर बाथ्रा नङा मोजां फरायना लाग्रो नाङा आं मिथिया नों हाबा जाखांनायनि उनावबो फरायगोन आङो माथो खथ' मानसियालाय माथो हाबा जाखांनायनि उनावबो फरायगासिनोलाय आं मिथियालाय आंनो हिनजाव नांगौ हिनजाव मोनाब्ला फरायनो हाला आङो गोसोआवनो थाथारला माबा फरायफुबाय थानाय समावनो जरे जरे गोसोआव फैबाय थायो आं मिथिया दाइ माइसि अख्रा गथ'ब्रा उल्थाथिं जोनोम जानाय साला गंगार नांदेरनाय अख्रायानो आङो दा फरायबाय थानाय समाव सासे लाथारनानै उनाव फरायखांबाथाय सासे हिनजाव लाबावनोसैब्रा ओरैनोबाबो आंना थिखिनिया मोननैखा थिखिनि मोननै सानै हिनजाव लानो हागोन ना अभद्र साला सोर खोथानाय थिखिनि मोननैबानो हिनजाव सानै लानांगौ होननानै माथो आब'नाबो खर' थिखिनि फारनैमोनलाय बेखायसो सानै हिनजाव लानो हादोंमोन आंबो आब'नि सनमान आब'नि सरित्रखौ हमफिननोसैब्रा ओइ थां बबेयाव हिनजाव लानानै बबेयाव मावनानै जाहै थां बे न'खराव जायगा गैया मोजां खालामनो नागिरबा जाया साला मानि दावराव नुवाखै नोंसोरलानो माबा हिनजाव नांसिगौनो राद्रायनाय बायदि मोनाखै बे आयै आंनो हिनजाव नांसिगौलै मालाय लोगोफोराबो हाबा जाजोब्बाय मालाय जरा जरा जाजोब्बाय आंल' बेजरा जाना दङ आंखौसो दांगुआ माबा माबि होना लाजि फोनांबाय थायो आंल' लंदांदांनो सार हगारजानाय बायदि थाबाय थानांगौ नामा ओहो आबासुना नोंखौथ' जों हाबा खालामना होखागोन ना नोंखौ मामि थेंक इउ आयै थेंक इउ दानो नङा फिसा बोसोरब्रैनि उनावसो दाय आंलाय बेखौनो आंनोलाय दासो नांगौ दा सम दङना फिसा उनाव जानो हागोन नों मानो बिदि हामा फिसा हामा आबासना हामा बिमा बिफाजों बिदि अख्रा खालामनो दे नोंसोर आंखौ बिदिनो दांगुवा जाना थाजानो लुबैदोंब्ला नोंसोरनि बादिब्ला आङो सेंग्रायैनो बोरायना थानांसिगौ आरो ना हायजें ओंखारलायनाय मालाबा जलदब लावगारबा ओमफ्राय आंखौ थालिर गायगारनोसै आरो ना आंबो दिनैनिफ्राय मोजां फरायखाला खेबथाम खेब्रै फेल जाग्लिबाय थासिगोनलां धैर्य हम फिसा दाय धैर्य सैज' गैला आंहा खम जारला एथ' मोजां थिखिनि फारनैखाय हिनजाव सानै मोनलायगोन सालायदोंमोन साला आसुरिक गथ'मारलै बे साला पापा हांगाटिक बिमा बिफाखौ सैस्लिबजोबगोन जाख्लाबजोबगोनलै बेलाय साला उन्दैयाव संख्रि दौना बुथारखाबानो जागौमोन सालायलांलां बाराखौबा रखरा माथो बुंबावनो दानि गथ'फोरखौ मोजां फरायनांगौ मानांगौ माबा मबाइल बाइक हिनजावनि थान्दाल'सै बिदि होनना फ्रि हगारना होबा जानोसै हा दालाय माथो नोंलाय कन्ट्रल खालामनो हायाखै फिसालाखौ
नोंनिबो दाय दं बिमा नोंसो लायै होयै होयै दा खर' माथिया लावदुम दुम जालांबाय खोथा फंसेखौनो मानिला आंखौल' बुंदो नोङो एक लंथ'ला आं दिनै हिन्जाव नांगौमोनलाय हिन्जाव नांगौमोनलाय हिन्जाव नांगौमोन हिन्जाव बेसे गाबावनो बेसे गाबै गाबै उन्दुबावनो गान्दुआबो सिलांजोब्बाय मेगननि मोदैयाबो रानलांजोब्बाय बे साला खि जानाय बिफाया आंनि गांनाय उखैनायखौ मिथिया लेवरा मालाबा गेस सिलिन्डारखौनो सावनानै न'खौनो उरायहोजोबगोन लेवरा आंबो नागिरनानै लानो हाला हिन्जाव फार्स्टिं बिमा बिफायाबो होफैला फेसबुकआव सिख्लाफोर फ्रेन्ड रिकुवेस्ट हरना मेसेज हरबाय बायबाबो रावजोंबो खिफुद्दा रिप्लाय हरजाया फुजा मेला हाबाफोराव प्रप'ज खालामनो चान्स लाबायबाबो जाया हाथाय बाजारावसो नागिरहैनांसिगोन बायदि मोनबाय आं लोगोफोराथ' बानायना होखायानो रावखौबो हिन्जाव नांगौमोन आंनो हिन्जाव नांगौमोन मानसि मोजांलाय हारसिंनो फैदों हारसिंनो थैनांसिगोन नामालै आंलाय